दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ बगाकै धुनिया देखि मरम लगা পাহুয়ালি দেখাতে দেখি প্রেমত পৰা ভুলি না ভাবিবা তেনে না হয় আমি रुआनारी मनहारी सुकुमारी नवतमा ला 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 दिल दीवाना बिन सजना की माने ना जिंठी माठी हीराबादी गजन गजन फिथाइ बादी खुलुमबाय आंनि मुङा फ्लरि बसुमतारी आरो आंनि मामिनि मुङा मनस्रि बसुमतारी आरो आंनि बाबानि मुङा बिदिर बसुमतारी आंनि गामिया बेंटल अन्थाइबारि आं राग मिउजिक एकाडेमि बेंटलाव 2018 निफ्राय भकेल मिउजिकखौ सोलोंजेनदोंमोन बे समनिफ्रायनो आं मेथाइ खननाय हुदाखौ जागायदों आं गासै मेथाइ खनग्राफोरखौ मोजां मोनो बिनि गेजेरावनो जोंनि बर'नि सुलेखा मनिका निकिता मोनखौ आंनिफ्राय साबसिन आं मोजां मोनो आं सुलेखानिखौ आंनि बे दोंसे मेथाइखौ आं मोजां मोनो आं न'आव खनबायबो थायो मेनुखानिखौ आं बे सिखिरि नों बिबाराव बाखौ आं मोजां मोनो सिखिरि नों बिबाराव बा हायलालाय हुइलालाय बागुरुम्बा सिखिरि नों बिबाराव बा हायलालाय हुइलालाय बिबाराव बा आं लेखा फरायनो मोजां मोनो आरो आं भकेलाव थांनानै क्लासिकेल सोलोंनो मोजां मोनो आरो सिनियरफोरजों ज' मेथाइ खनलायनो मोजां मोनो आं गिदिर सिंगार जानो सानदों बर'नि सासे मुंदांखा मा रावाव खननो गोसो जादों नोङो उनाव आं गासिखौबो खनगोन बर' हिन्दी एसामिस इंलिशबो गिबियावनो आङो बे निउस चेनेल बड'साखौ बरायग्रोबाय आङो माने आंनि फिसाजोखौ आङो दा जेरैबायदि सोलोंगासिनो दङ माने मोजां रोंथ'वा माने आङो सासे सिंगार खालामनो सानदोंमोन जेरैबायदि दा जोंनि बर'नि समाजावहाय दा जेरै निकिता आरो प्रनिता बिसोरो गोबां बिदिनो फेमास जागासिनो दङ आङो बिसोरबायदि आङो खालामनो सानदोंमोन नाथाय साननायनि गेजेरजों हागोन ना हाया माने थाखा फैसानि एसे प्रब्लेम माने अट' सालायनानै जानाय बेजोंनो न'खर मेनटेन खालामनांगौ जायो आरो ओरै फारसेनिफ्राय टिउसन फिस होनाय आरो न'खर सालायनाय बेफोरबायदि गोबां खस्थ' आंबो बिदि खस्थ'नि गेजेरजोंनो आंबो हाजिरा मावो आङो हौवाखौबो एसे हेल्प होयो बेखायनो आङो माने बेजोंनो फोरोंलांनो सानदोंमोन नाथाय हागोन ना हाया लेखा फरायनायावबो आरो संसारनि बिदि खननायावबो आङो फोरोंलांनो गोसो जादों दा बबे फरायसालियाव फरायो दा बेंटल हाई सेकेन्डारियाव फरायगासिनो क्लास 6 ना औ क्लास 6 आव आङो मेथाइ खनग्रा आरो सासे आङो मास्टार फोरोंगिरि खालामनोबो सानदोंमोन आरो जोंनि बे जेरै सार धनन्जया दा बेबायदिनो भकेल मास्टार जानानै दङ आङो बिसोरबायदि खालामनो सानदोंमोन बियो गुबुन जायगायाव मेथाइ खनजेनबाय नामा गुबुनाव खननो माने दस्रायाव बिदिनो दस्रा सेंग्राफ्राबो लांफैयो आरो मिथिं दावथिंफ्राव खननो एबा माबाफोर जानाय बिदिफ्राव लांफैयो आरो
बेयाव मारै फेमास जादों होनोब्ला आंनि फिसाजोआ मारै फेमास जादों होनोब्ला जोंनि सार धनन्जयनि न'खरनि मानसियाबो बिराद हेफाजाब होदों बिसोरबो लाङोमोन आरो जोंनि बे अन्थाइबारि जोंनि बे माया क्लाबनिफ्रायबो लाफाबायनानै बिसोर फेमास खालामदों। गिबियावनो बड'सा बे निउस चेनेलखौ आं बरायना लाग्रोबाय। लरि बसुमतारिया आंनाव 2018निफ्राय बियो मेथाइ खननायखौ स्टार्ट खालामदों आरो बेनिफ्रायनो बियो गावनि जिखिनि मेथाइ खननाय हुदा बे हुदाया बेनाव जाजेनदों होननानै आं सानो। जिहेतु बियो फार्स्ट टाइम आंनाव गिबि खेब बे थांजेनब्ला बियो मानसिया उन्दै नालाय बेना क्लियारलि रावफ्रा ओंखारामोन। बियो प्रेक्टिसनि गेजेरजों गावनि टेलेन्ट गावनि माखासे गुनजों बियो दावखोबोदों आरो बियो बुंनो थाङोब्ला बियो मोनसे इसोरनि गुन दं होननानै आं सानो जायखौ होनो जों गड गिफ्ट बेनाव दङ। मानो होनब्ला एसेबां बे लिरनोनो रोङा बे समाव आरो फरायनो खुनुरुखुम एसे बुजाब फरायनोबो बाराद्राय क्लियार नङा। बे समनिफ्रायनो बियो गावनि सेस्था गावनि नाजानायजोंनो बियो बेबायदि आवगायदों होननानै आं सानो आरो। आंथ' सानो बियो सासे जों बर'ल' नङा गुबुन भाषाखौबो बियो दानिफ्रायनो खनो मोजाङै। बे हिसाबै सानो बे सासे जोंनि बर'नि गेजेराव सासे नाम लाखिगोन होननानै आं सानो आरो।